हामलायनाय जासिहरबाय आंनि इउटुबनि जे लोगो नोंथांमोन। दा आङो आंनि बिबथैनि जे गोदान आबादथिलि थारुन गायनाय आरो गय बागान खालामजेननाय बेखौ नोंथांमोननो खिन्थिनो थाखाय फैदों आङो जोंनि दुब्लि खाथियावहाय। बे जाहैबाय जोंनि दुब्लि, दैयानो गैया दासिमबो इसेबां अखा हादोंबाबो। आङो दा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरबाय र', दिन्थिलांगासिनो दङ। मोजां नुदोंना नुवाखैबा लायबाबो हाब सोर हालौफैखो बेखौलाय? नायलांदो बेनो नै बिबथैनि गय बागान। आंनि माइ गायग्रायाव गयखौ गायजोब्बाय। माइआलाय जायोमोन मोजांनो, होमब्लाबो गयआ साबसिन, जेन'बा माइनिफ्राय साबसिन मोननाय जायो, बेखायनो गायनाय जाहैबाय। सोब गायजोबगोन आरो मालाय भिडिअ'आ मोजां नुखायासै दां। बेनो गोदान आबादथिलिया। ओइ 5 बिगासो जागोन खोमा। देग्लायसो गायजेननाय माइ दुब्लियावनो, एकदम बे गासिबो माइ दुब्लिजोब। बिराद मोजां हामोन, माइ जायो बिरादनो। अब्लाबो गावनि बाहागखौ गासैबो गय गायजोब्बाय आदैया। साख्रि मावो नालाय, आजिखालिथ' आदिसो होखायोखा। रावबो पार्सनेल गायनो नागिरला। दानि गोदान जे माहाजोनफोर, बिसोरथ' बेबायदिनोखासै आरो मा बुंबावनो। रावबो माइ गायलिया, आदि होबाय। मा होनो बिदिखौ, बिगायाव महनथाम महनब्रै लानानै माइ गायनाया, बिदिखौ मा होनोमोनलाय बावलायलांबायसो आंहाबो। बेबायदि होबाय गायबाय। दा बिदिखौ हेदेक लायालासेनो दा गय बारिखौनो बानायनाय जाहैबाय आरो बे। गयाथ' मोजां जागोन बाव मोजाङै।
जायगाया जाहैबाय गाम्बारि बिल लकेसना क'क्राझार रेभिनिउ भिलेज जाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनहा जाहाथे अननानै साबसक्राइब खालामो सापर्ट खालामो बांद्राय भिडिअ हगारैनि थाखायनो आंना वाट्च टाइमाबो माइनास जालांबाय 4000 एबाबनि बारा जेनेबा एबाब जाबायमोन दा भिडिअ हगारैनि थाखाय माइनास जानानै दा 1800ल' जानानै दं बेखायनो अननानै मोजाङैनो जाय नायदों गोदानै साबसक्राइब खालामना होयो सापर्ट खालामना होयो बर' हिसाबै बेखौनो खावलायहरनाय थाबाय बिथांमोनसिम आरो दंबावो बै नायलांबाय था खिन्थाफिनसै ओरै एल साइज जाहैबाय आरो बैसिम आरो बे सेरजोंनो पावार लाइन फैबावगोन जाहैदों फैखाबायसो एस टि एरियाजों ओरै खालि पावार लाइन जाजोबबाय पावार लाइन जाजोब्बाय मा जाबावनांगौ जोंनि बर' गामि गामिजोंसो गासिबो पावार लाइन लांजोबो बोयोब्ला मा जाबावनांगौ जेनां जोंहा बांगालि रायजो मानो थाङाथाय गिलु फालु जोंनिजोंनो जोंनि एरियायावनो मोनब्रैसो जासिगोन खोमा गामि मोननै बारनानै जेनेबा गाम्बारि बिलनिफ्राय गामि मोननै बारबाय फाथा खाथा ओमफ्राय ओरै खख्लिंबारि खाथियाव मोनसे दं साहा साइडजों जेन'बा ओमफ्राय ओरै खोला साइडजों मुकुलदाङाव मोनसे ओमफ्रायो काजिगाव मोननैयानो बा पावार लाइन जोबसै आरो ओरै दंबावो नैबे जाहैबाय सोमोन्दोआव बिबौ जायो बिथाङा दा क'क्राझाराव थायो मानगोनां बिअ बिथां सिगां कसुगावआवबो बिअ जादोंमोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो बिअ जानानै रिटायार जाबाय दा बेबायदि खामानि मावदों आरो बे दा रिटायार जाखांनायनि उनाव नायदो नै खागिं बिफां ओरैनो जिरायना थायाखै बिअ बिथाङा नायदो सेर सेर खागिजोब बे गयजोब लाख लाख थाखा खामायसिगोन बे देनां बाख्नायनांगोन बिथांखौ ओरैनो जिरायना थायाखै रिटायारमेन्ट जानायनि उनाव बिजनेसाव गोसो होदों दा लकेलनि माखासे मानसिफोरखौबो इनभल्भ खालामना होदों खामानि मावनाय मानाय जेन'बा बेवहाय आइजोफ्रा हनै थादुन माबागासिनो दं थारुन गायदों नालाय आरो माबाबो मा होनोमोनलाय हाइजेंखौबो गोगोम गायदों र' दिन्थिहैगासिनो दङ बारनो हागोन ना हाया उफ बारनो हाबायलै हमथालांनि र' आयौ दु
गयानो थैजोब्बायसो माथो बांसिनानो मारै जाखोथाय आयौ हाग्रा जाजोब्बाय माथो थादुन ना मा जाखो हाइजेंजों हालदैजों ए हाग्रानि माराय बाराद्राय जाबायना हनै आयु गयालाय मा समाव गायामोन जाखो माथो थैजोब्बाय खरानाव गायदोंना ओंखायनोथ' खामनाय बायदि जाजोब्बाय औ जारला 300 ना 350 जाखो हाजिरायालाय 300 ना 350 ए खस्थ'ना सान्दुं गोसायाव हाग्रा रोजाथार थाङा ओरैनो जायगा नायफैदां बैजों गैयाथ' बेसे गोजान गोजान जागोनबा खुन्थियाया खुन्थिया बेसे गोजान गोजान जागोनबा खुन्थियाया खुन्थिया बेनो नंगौ ए फैसा मोनगोन लाख लाख थाखा पावार लाइन ना माबासो फैगोन होनदों कारेन्ट गिदिर ओरैसो लांगोन औ जोंनियावबो हरै माखासे गोलैयो होनदों औ गोलैदों औ प्लास्टिक खानानै गालांलायदों खुन्थिया गायनानै गालांबाय नै ओरैनो जास्ट माबा लिरना गालाङाखै माथो जेबो ओरैनो सुना गालांदों खोन्था गालांबाय बिगुमाया गायहोआनो गायहोनाय नङा होमबालाय साइसआव थामसा गुवार लागोन औ गायजायो गायनाया उम बेजों पावार लाइन फैगोन जाहैबाय गय गायखाग्रोनाय जाबाय मालाय फिउसाराव फैबायबायोब्ला मोजां फैसा मोनसिगोन बेयो
बिजौ सारा जोंनियाव माखासे गोग्लैयो थारासो गोग्लैगोन बायदि होनदों। जोंनाबो हा दं नालाय बै खाथियाव। दे बिदिब्ला लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै नामा? सान्दुंबो गोसा। एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बाय।